Tini जों Khumulwng माने beautification खायनायनि बागै आरो कायसा जे दुगमालि हातिनो खय माने टाउननि जारा दुकान बिभिन्न व्यवसा खायतनाय रनो तयै सिनि ADC Haphang borok बायके जों आरो मिटिं कायसा आसुबलायखा बेखाय जों मनो नायथक खानाय थांखा आरो जारा इलिगेल बिभिन्न दुकान नक थाङै तंमानि बेखाय नक खुंथाङै तंमानि अमनो जों नरनानि बागै जों तिनो ककसाप ताबरा पान्दा खालाय दङ kay जों नायनायखा आरो गोबां जागाव इलिगेल kay ताबो चिनि जागा खसरि थांगासिनो कुनु डेभलपमेन्ट नि सामुखायनो चिन जागासे फोरिं थांगा बेखाय ताबो जों आबो स्टेप बाय स्टेप बरगनो नरुय जों डेभलपमेन्ट नि सामुङा मा खायनाय बेखाय आरो ताबो नरक जतन साइमानो आरो ताबो लार्जेस्ट चिनि जो स्पोर्ट जे फिल्ड दंमानि अमा नॉर्थ ईस्ट नि जतन लार्जेस्ट के नेक्स्ट और नेशनल गेम नाय और तब एपोलो हॉस्पिटल थाइका तब पेट्रोल पंप का तब और स्टेट बैंक नि अनेक काहाम उनको ब्रांच फाइनाय बरो बेके अमरनो खायना थांका तब वुमेन्स मार्केट नाय होलसेल मार्केट नाय बेके तब और निनि विभिन्न रड सिनमेन को डिस्प्ले खाना बो स्पेस कट खाना थांगे रिजानाय तो अमुनि बागै न जों तब जेता इलीगल जखल खायतमन इभेन तब जों मकलो नुखा जे आं जोनल चेयरमैन उमन या बुलो जे निनि फुटपाथ जारा लुकुरब हिमानि आबो बयनो दखलन दंबायथा बेखाय आबो कोनो अथराइज नि बर पारमिशन ना जग्या बेखाय आबोनि बागैनो जों आबो बरनो तरै खाय नरै kay borongno जों अटे मार्केट थांनाय borongno बारो सेटल खायनाय इन फ्यूचर kay ताबो किन्तु जों नक थांनायनि सिगां जों borongno मा नरगारनाय kay आबोनि बागै जों borongनि खानि कक तामतं जों आबो बखानानै जोंनि प्रशासन कक जों सानो साखा kay आबोनो जों बिसिङाव जों तामो खालायमान जों खालायो जों borongno नरै Khumulwng नायथक खालायनायनि बागैनो जों किनरो पान्दा खालायनाय आबोथ अबश्य दंगो जेमन ताबो रमदि निनि ओ छिकला भवननि गानाव दुकाननि दंनाय बानि थानि थांगा सार आनि तो दुकान 1,30,000 का बुनि थानि पाइना मानिसै आं ताबो ताम खायनाय आं साकानो आं उनको कैसे मार्केट स्टल दिनाय अलरेडी बनो इनको अलॉटमेंट निरिखा ब हैप्पी खा ब खुशी खा अमतो एकेनो तरक खाइन गनाय इभेन किछु जागा आं निजे ब गुरि नायखा कानो रता तांदि ताखो मतो सरकारी जागा चिंगर डेभलपमेन्ट खाने तंग इंगा कय चिंगर रिगि नायखा केबे खाय दुकान तांगे बारा रि बिनि 5-6 दुकान दङ केबो खाय नक तांगै आरो तंजंनाय बारा रि दङ अमतिके इलिगे गोबां रिपोर्ट चिन थानि दङ बेखाय देखने डेभलपमेन्ट नि या पिरियड सिं नायो हिंगाखाय जों किछु सेक्रिफाइस माखायनाय बरंनो जों इन फ्यूचर मार्केट तांखाय जतनो न जों बन दुकाननि नाय तब आरो वुमेन्स मार्केट नङानो आरो बुरै रक प्राय 80 ता स्टल तांखा 80 जन बुरै मार्केट आरो दुकान के जों तब इलिगल तार दुकान तांनाय जों बुरै रक न जों आरो सेटल खारिना तब पार्क गानाव चिनि 10 ता स्टल तांजाखा के तब आबस कांगो जेरने बरनो जों तब आरो स्टल नङा गमते खेनो तरक खायो जों जारा दुकान खाय तनाय बरनो जों रिनायता तांगि रियांना बतो चिन दफाबले बेखाय अमनो जों बुनि दफानि बरनो खाय जों आरो रिनान वास वान सुगे चिनि दफानि बरनो नेननि तिनि उनको तेलेमुरानि खरच रुसन जमातिया बर दुकान नमसंग बन कासे अलॉटमेंट निरिखा खूब हैप्पी खाबो बेका उमते हेके गोबां मा जागानि बरबो ताबो रो खाय थायो बे Khumulwng चिनि जतनि त्रिपुरा जतनि न बेखाय सुदु नट ओनलि जों Khumulwng आमसेनि सिङो सारा त्रिपुरानि बरनो ताबो रो फायो बेखाय ताबो आरो एपोलो हॉस्पिटल काय मादक समन होते एपोलो हॉस्पिटल जरा टेम्पो सवैनो साइमानन ताबो आरो एक स्कुटिनि इनका काय टेम्पो रंनि ताबो शोरूम गानो मियान आरो थांगो अ खेपे पान दिल्लीनि इनका ट्रेडर्स रक फाइनान्स थानिबो आं बाय कन्ट्राक्ट खा बरक फाय आलोचना मिया बंधन बैंक बाय आलोचना का बंधन बैंक लोन निन गोसिका स्टेट बैंक ताबो चिन आरो व्यवसाय खायनाय रंनो ताबो लोन निमानो चिन बरनो काहामनायता बेका काहामनि बागैनो जों वान सुगिनो ताबो जों डेभलपमेन्टनि यापिरि रिवि दंगो बेका बुबा गराबो कक साव जों आगुलि रंनो ताय वान सुगला परिका Khumulwng नो ताबो नायथकाय मा खायनाय अमनो जों डिटेल्स प्रोजेक्ट रिपोर्ट डीपीआर खायै लामा कतर खायै दुगानगा थानानि जों शिलं रग नागालैंड रग मणिपुर रग अरुणाचल प्रदेश रग थाङो जे नुमानि हाय नायथक नुमानि हाय चिनि Khumulwng आनो वानसे काय सावो Khumulwng ताबो फायगांखै जों आलका स्टेट थाङै बेरायमा हाय मा दंगो पार्क रग बुसक नायथक लामा रग बुसक क्लीन आगरतला काय बुसक 50 ते सुकुर मुकुर नायथक जाहैनि साव आबुनि बागैनो बिउटिफिकेशननि बागैनो जों जतनि सुबासो नांगौ आरो जारा मिडियानि सुबासो नांनाय आरो जारा तंनाय बरनो सुबासो नांनाय चिनि आरो बानिया खायनाय बरनो सुबासो नांनाय जतनि सुबासोबैनो जों Khumulwng कायसे नायथक खायनायनि बागै जों मानसुरि जों जखन डेभलपमेन्टनि हा नांगौ आफोरनो जत दिन पॉइंट जोंनि हा नांया आसे दिन बरक टंथन
gau gana gana je dugan je patman 3 लाख ब्रै खाइ tong hai kisi kisi khai tongman omorle nor na nai thokjak nai nei di norong na haksal tong tuke camera be photo bui nai nei di na nai thokjak hekai or khumulwng onek borok onek nai thokni phai berai na ni phai tourist or norong ni jina nunglai chini park eko festival lo khai busik revenue simi sengko tabu khumulwng ni ang chairman nungmani porebo ani Zonal simi 10 लाख ni upor revenue mangkhacheng 10 लाख ni upor tabu revenue chini o bazar ni bibino revenue jomari mani ठीक है जों अबनो 10 लाख नतां खानि ताबो सर बिल्डिंग को खाइबना ताबो नि सुति नग आगे बोय ड्रेन नग कोनारको बसाइ सिस्टम जों क्लक बिबे सुति नग थं थं बाजार खोलो जका अतर हस्पिटल बुसकां जों उस्टल खाइनाय ताबो हस्पिटल नग काम खाइना बागे के अब तो जों साबना ना चिन बरनो नरिनाय ब्ले जों बुनि दफानो रेगला ब्ले ताबो अर इभेन आं खाइमानि पर मुसुक बाजार रानी बाजार न सेउ अर तुमना नाय दङ अपन अलरेडी चिनी जेडि साहब सिउनो दिखा सिउ ताबु एसडीएम न पाठका बे कारण एप्रुव खाइना का अपन एप्रुव खाइना बगे आं मिनिस्टार बो जुगा जुग खाइ दङ गर मुसुक बाजार खाइका आरो दुकान ते 5-6टा फन चिनी बरफ खालि चाइ माननाय के चिंग अमसिमा वानसुंनाय आं निग्रिम सब थांफोरो शिलंग पुलिस बाजार बाय निग्रिम जरा टेम्पो 1000 जना बरफ सौ 1000 परिवार बानचो चिन और एपोलो हॉस्पिटल का मादक चमुनि बाय ओ एपोलो हॉस्पिटल जा चिन बरक टेम्पो सौनो गोबां मसाय मानान आर इलेक्ट्रॉनिक्स नि ओ टेम्पो ताबो बैटारि बाय जे ताइ थक दांना नांलिया अबसे ताबो शोरूम खाना सनिकैनो निनि ओ दंमाले हातियाव नुगन नर बरक फाइनाय मिया मारवारि मासा फायै बरक आनो साइथां फैका सार नररिके जों फाइनाय जों जतन बेबुन तेबुन फाइनाय आबो बिनि मुंगुया तिप्रासा डिलार माननाय आं साका नंनो मुंगुले जों रिया अब आनि तिप्रासा खुमलुं एलाकान बरक सिमारिनाय हिंगा खाय चांगनो उस्टल दिया हिं साका अबश्य रिनाय हिं सौ के आरो नि सेलमेन मैनेजर बचिन बरो नों सुनाय गे अमतिखेनो जों डेभलपनि बागै जतनो मासु बानाय आबोनि बागै नंनि मीडिया सबसे बेसी जोंनो मासु बानाय जाहाथे नेगेटिभ थिंखौ थांयानि बागै ता हामबाय हासोना हा